맞아요. 네. 그러면 풍미. माबायाव थाथोंसै मेम'रियाव थाथोंसै भिडिअ खालामना दोननि आं जाबाय मैयानो फैदों आरो आं नुवाखै नामानाय मोनसे लाबोमा मोजां गोदानखौ दिनैहाय मोननै ना मोनथाम मोनथाम बिफ्राव आरो साधना नानि फैद' आं मोनसे फैद' मोनसे खामानि फैदों नैबे बनखौ ओरै एसे दानखावनानै एसे फिसा फिसा खालामनानै लाबोलाय दा माबायाव होनो गेजेराव हायोबा बोनो दङबा फैनालाय मोदोमदों 사무소 한다. 사무소 이ሄ탈에 손을 흔들자. 왜 만나지? आंबो बानायो लाइखौलाय आं बानायो
बै बरसिला जारनि खाथियाव मोनसे माबा दंफां बायदिसिना फानग्रा दं बेनाव बिराद मोजां मोजां जायो दामाबो खम जोंखौ बेनाव खमावबो मोनो आरो जखाखौ रोंखायो औ जि मोजां दानो मालाय बिराद स्र' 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 होनखायो बिनि सम बिनि बायस'नासो लाबाय नालाय ना माबानिया बेना 150 थाखा होनलायबाय 150 लायो बियो माबानिया गाव बायस'ना नालाय बेफारनि खोथा दं जों 130 होनदों हा होनबालाय 130 जोंनाबो दाखालि बेनाव बैयावनो लायदों आंना न'नानो जागौमोन अखा सिबायना माबानिया बे दंफां थाइजौ दंफां 20 थाखा होबाय खमाव होखाजोब्बाय दा औ 150 थाखा होनदोंमोन आं आंखौ बुंदोंमोन आरो सिनखावनानै खाथुमनानै बेनाव आं फाननानै होदो बुंदोंमोन आरो होबाय औ होजोब्बाय आंबो बैयावबो होखाबाय औ लगाय खाजोब्बाय होजोबदो बुंदोंना बुंदों आं बे आंनि फिनदों बेयाव होनबा गाननांगौ ओरैसो माबाखौ जिखौ दाफिनांगौ बेयावनो मोनजोबो खानाया गेजेराव होखाबा आराम जोबोमोन आरो लोगोआबो ओंखारनाय बे राजाखौ कलेजाव हाबलाय लोगोआबो आलाग जासिगोन ना पास जाबाय ने पास जाबाय दे आं माबा फार्स्ट डिभिजन मोनासै एसेनि थाखाय मोनासै जेबो नङा खायसे खायसे मेट्रिकआव पास जानानै जेनेबा मोजां गोसो माबाबा जबा उनावहाय आरो मोजांसिन खालामो साबसिन जायो बेखौ एसे गोजौ मोजां मोननांगौ न'खराव गाइडखौ मोजां मोननांसिगोन होमबानो गथ'फ्रा मोजां जालांगोन आरो खिन्थु बे बाराद्राय बिथिं लोगोफोरजों बहाबा थांनाय माबा माबि जानाय बेफोराव एसे बारा ओंखारबा एसे मुस्किल जायो आरो बेसो आरो आसलनि खोथाया दा बेफोरनिफ्राय जानगार होनोबा साबधान एसे बिदि थायोबा माइरंआव फैफाखाबायना समाव फैगोन दा
फैयाबाबो आइया फैगोन खोमा जिखुनु फैथार सोरबा सासे होनदां आइ फैयाबा आफा फै आफा फैयाबा आइ फै होनदां दा नोंसोर सानैनि गेजेराव सोर फैयो नों बुंखानायखौना मैया जों बुंखादों बुंखानायखौना बैसोरखौ फैथार होनदोंमोन हाना हानाय नङा होनदों सातथाद्रायावबो गथ'निफ्राय स्कुल गैयाना स्कुल गैया ओंखायनोथ' होनदोंमोन स्कुलबो गैया होबाय नोंखौ आं होबाय पेकेटखौ होबाय खोमसियाव सिखारना संखादों होनदां मा फिसा सङाखै आं सङाखै सङाखै आंबो नोंहालाय मानोथो इसिबां सिन्था गैया देरबोजोबनानै जावैसोआथ' थाङाखै दा माबा गामियाव हाग्रायानो मोसा लख्रा थाजासिनो बिराद हाग्रायाबा मोजां जायोहाय मानोथाय ओमफ्राय दाबायदियाव माबायोहाय मैगं गायनानै गारबोबा जोंहा जोगोनार फिथाइखौ दाखालि बेहाय लाबोनाय आग्लायनायखौ देरनानै थाथों मोननानै थाथों होननाया मैया लायनो थांबाय आरो थांदोहाय एसे रानना जानोसै होनना थाइसेबो बारियावनो होबोबाय मानसि गैयि जायगायाव बबाव थागोन मानसि गैया बे मानसियानो माबाबाय आरो बे गाखोसै माथो खालामबावनो गैयिखौसो लाबोना सानैबाबो लाबो जोगोनार गायनाय फिथाइ दाखालि जेनेबा बेवहाय जयग'आव मुदुमफुलजों जोगोनारखौ थाइसेल' लाबोदों आरो मोनथों जेनेबा गुफुरसो नालाय जोगोनारा मुदुमफुलखौ ओमफ्राय मैया ओरै जयग' होनो थांनायखाय जोगोनार फिथाइखौ लाबोदो सैसे रानना जानोसै होनदों गैला नसिबो लांदां सेंग्राना है सेन्द्रा ओमफ्राय बे हायाव फुजागोन ना जों आंथ' मिथिलालै खोनाबायना नै आलासि फैदों बेस्थ' जादों खुरमानि आइसै नेने फंबायसो नेने কাম করিবা এসে কুরবানি ও বিয়া বিয়ার হলে তো পুরা ভাল পাইছে খানা পিনা সব পাবো না फैजोब्बायानो बे लोगोफ्रा फैग्राफ्रा फैजोब्बाय फैबावगोन ने मानसिफ्रा फैगोन ओंखारनो बे फानजोबना जों फिफानो दहायनो सिखावलाय थांबाय सिखा लादों बाजाराव दोनखादोंना लादों
Jaga. 많이 보는 거 맞지 뭐? Ini mau gue nih nggak tahu. anh đi với cũng năng là đặt rồi mua nào cũng làm phải cho mình nên chỉ đang ngồi đây làm thôi không phải như thế này thôi. Không biết cái gì không? Rồi. Không biết gì nữa. Không biết bữa mình đã mua kia. Raja, saya pun karena belum ya, belum punya dah. Nanti mak aku bilang harga di sebenarnya juga. 이콘도 안 오는가? Tak kali. 제가 미스를 그런 거라. 내가 그런 건지 하면 서로 잠바고 그러지 또 피크나신 거. 스파니 부터고 주지 라야 비바. 소토아를 그래 근데 소토 피크나신 거. Aku pun kamnani aku rai baca juga. Mana pun aku angin. Amam sigono ko je biji lengani di kenani dongo. 좀 둘이 시부진 안 되는 삼탐 삼백신 이만 이만 삼탄이야. 한국 마트는 뭐? 안 베풀어 보면 안 베시고 넣으면 넣나네 양을 늘하자 에코시니까 할라 까르카리서 산에서 수수다면은 그 제부 뭐하이 제부 뭐냐 그 문다랑 쿠상 문다라는 이거 당 당내에 하다 있으려는 거야 나중에 Iya, masih bisa dibikin. Nah, aku ya, sampai kan guys. Banyak sih tanggung ya, tanggung hari. Ya dia pun tambah tuh kan, kami dong bawa dong. Berapa? Ayo, tuh apa ini? Buat kamu nih, bakawai. Pergi ke tuh kayak apa ya, bre? Lihat tanggalin ini bre. Tapi pergi. Cara Itu kemarin nanti adanya. Nggak pun ya, tanggung nawa. Nangin
गैयानो होनहैबाय आरो ओमफ्राय सारा फैया सारा फैनानै दरजाखौ थांनानै बेखौनो होनदां लेंहरनानै मालायखौलाय मानो खोनासंनांगौ बिनि फिसालाया एम ए पास खालामनाय ल' पास खालामनाय इमान बुरजा फरायनानै बियो जेनेबा रोंखा राखा साननानै गासिखौबो मोनथिखानानैसो खालामगासिनो दं एक्टिं खालामदोंना ना नंगौै जादों बेहा जेबो होआना बांद्राय मालायनि न'खरनि जेथोखौ मालायनि खोनासंहरनानै मालाया जेथो सिफायनो हायाखै माबा मोनसे साननाय दं बेनाव मा सानदों नोङो मा लुबैदों बेखौसो बिसार खालामनांगोन ना नोङो मालायनि खोन्थानानै जाहोदों आंखौ बयनोबो खोन्थादों माबा मोनसेखौ गोसोआव साननाय दं औ बेनोसै एसे मा जाना थाथोंसै मेम'रि जाना थाथों माबा भिडिअ जाबाय थाबाय आरो दा जों रायज्लायनो हागोनदां हागोन गैलाय बे जेबो नङा दानना होनांगोन आथिखालाव सालाबाय बेखौ बानायग्रा होमबा जबखौ औ जायाबाथ' बेयावनो होनांसिगोन मैया जों होनदोंमोन फैथार दे बुरजा फैबासो मोजां नुयो मानिथो जोंलाय समाज मानिथो रायजोनालाय रायजोआनो फैनांगौ हायैयाथ' जेनेबा उसुबिदा उन्दैयावबो मोजां नुयो बयबो मालाय बिसिना हनै ज' मोजां जानो लोंनाया देरसिन एख'था अनलायनायासो हारसिं मावनो हाया हाया होबाय थानोसै नामा बिसोरबो फैबाय थाथोंसै बोथोराबो गेलेयाना अखा सिरिसो थालाबाया yang maksud Này mama. Bây giờ, cho mày. mà đưa không không thể Bây giờ. đưa बोसोर गोदान जिरायनानै दंसै गैया बोसोर गोदाननि गामियाव जानानै दोनखानाय
나다 गथ'फोर 땡겨 이거 जयग' होनानै जोङो जि हायो इसोरनि मुङाव एसे बे न'खरनिफ्राय एसे बयबो ग्रोब खनसेबाबो दान हरनायखौ जों गोसो खुसियै आजावनानै लानो आरो जों न'खरनि खामानिखौ बिदिनो मावो दा बिथां गहिन ब्रह्म आरो बिथांनि अनजालि बिसि मन्जु ब्रह्म आरो बिनि गथ' सानै आरो गावनिनो असे फंबायनि गथ'फोर बिसोरजों ज' लोगो नांनानै गावनि बे गोदै मिलौहाबनाय मोदोमफ्रु फिथाइ सामथाइ गासैखौबो जगार खालामनानै बिथाङा जोंनि खाथियाव गोसो गोथारै जयग' होनो आखायाव लादों जाहाथे पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपा बिथांनि न'खर गथ' गथाय गासैखौबो मोजाङै मोजां लाखिनायजों लोगोसे जेरावबो जेरैबो आखा फाखा जे नायनो गोजोन खालामनानै सुख सान्ति खालामहोनानै गथ'फोरखौबो मोजांनिफ्राय मोजां लामायाव फरायनाय बिद्या बुद्धि गियान गासैखौबो जाहाथे आरो थांनाय बोसोराव जेरै गोजोन खुसि संसार जाबोदों बेबायदि जालांबाय थानो हाथों बिदिनो जाथों होननानै जों पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपनि खाथियाव दिनै बयबो इसोरनि आर'ज गाबनो आखायाव लाबाय आं जयग'खौ फोजोबन खालामनोसै दिनैसो बुंथिबावगोन रावबो गैला माथो पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपनि Rồi, lúc một bay 27, không biết vậy. Đây không được hạn. 여기다 보면 야, 너 쉬어. 그럼 말을 나불.
लेखायाव रायलायो सिङाव लांसै नामा होमबालाय नङा न' सिङावनो हा गैला अखाया बारानिफ्राय बारा जाथारो बोलो औ लाइटखौ होनि आं एसे बेयाव माबा खालामनाङा बेखौ बोखारनाङा बेहाय सामनांगौ दङ हा बेहाय सामनांगौ सिगाङाव दंनायालाय दङ बायराव होनो मोनबा साबसिन जायो आरो औ माबायाव साबसिन मोनथारो खेवनायसो बिदि नांगौ फरायनाय औ होदो दे बेयावनो होदो बोथोर गाज्रि माथो इसोरा मिथिखायो बेखौ लांसै नामा जायाब्ला केबलखौ केबलखौ बारने केबलखौ लांदो artist masuk ini. Ini betul bisa ni. Jangan habis masuk semua. Ini tu terlalu macam mana? Terlalu macam mana? Baik, tak. Kalau kita baik, tak. दाबायदि बोथोर नालाय दाबायदि बोथोर मालाबा बिदिनो जायो नैबे बुस्थुखौ लांनांसिगौमोन होमबाना बयबो जिरायनो जागोन जुदि नांगौबा आंखौ बुंनो हायो खोनाबाय जुदि फोरोंनायनिफ्राय आंखौ बुंनो हायो बेखौ लांनांसिगोन बे बेसेन जायगाया फ्रि जाबाय जागोन नालाय आङो टाइमखौ सावरायनाय खालामना होनोसै बे खिरखिखौ खेवहरबावो ओंखारनाङा बेबो माबा दङ जायोबा मोनसे होग्रा बैखौ खेवबावो नांखाजोबनाय गोजा नैबेनिखौ नांबाय आरो बुस्थुआ जाबाय दे बे गासिबो इसोरनिसो बरिया बेयावनो जोंनि खामानि जायोमोन ने थाब फैबालाय जोबगौमोन फैयाबा
사대장이다. 아이고 봐봐. Sampai sampai pun ini sampai bah. 하신 나라에 가만히 안 가요. 빈가요. 민두다 하신 나라에 가만히 빈 그거. 수아지만 수아지 감송하. Kira macam apa ni? Anda mana kalau nak buka atau apa lagi? Kita buat sekali nana. Kita tu karam nak karam mana? ini pun mau jadi kebaik surat ada Ay, aku hadar malay aku lah tu. Itu berapa ini? Yang bui dah. Ay, cuma tu orang. Ini kan boleh. Kok sulung này bữa ra cùng Ay, si Erika boleh sih deh. Belum jangan sedih tu sih pun naik tu sih. Ini sebelum sana apa? Aku belum. Hah? Boleh sih sana tu. Ayo. Boleh dulu pergi sudah. Bukan sih boleh lah. Bagus ini dah. mua giấy lương làm mua orang baru Orang dia boleh pergi ke mana dia? Orang orang tuh kayak matu Baik satu sekolah ini berapa? aku juga belum benar kami cuma isu membaca benar dia boleh begitu Ay, chicken dia. Ah, tengok. Biar dengan ada. Mana yang hadir lagi? Oh, Mana yang ibu hadir? Saya sudah sudah nanti. ang kali mo. Oh, kana ba haja ka sit na una. Dia tu sedang ni. Om Purna Parabrahma Jyoti Surupaya Namo. Ơi, gue udah tambah gue. Kan tak kayak kan punya gue. Bagus tak? Kurang kamu di mana? Isi kamu. Ay, ubur ubur. Ba, bona hana hadi. Saya bisa bungo. Saya sini. Ini bungo dulu. Không kia em nhà ngồi chứ nhưng sức lực mà phân sinh mong cảm chị nhà thầy tôi cho tôi ngồi không phải cái không ngồi đây thì phải những câu bằng thời gian thầy đó chết rồi xong rồi Oh, beda. có cái này tôi nuôi các sinh về này vậy có thằng mà Malaysia ingrat lain ini ingrat. cái này Oh, masih mau ini. Ingrat lain.
saya bapa tamu itu natanya lot Ini paling kan lagi mau kenal saya saya. ang mau mam saya belum pernah manusia manusia dengan mau tahu apa sekali itu jauh bawa itu salah misalnya itu nanya itu bukan ada kayak mau pernah jauh nanti saya cerai kamu itu sekali ang sebenarnya kita harus sekali itu ada senaya kamu dah baca dulu, aku mau tahu. 근데 그 지내라. Kau ini jangan ini. Baru kalau sekarang ini kan lagi. Orang itu membela ada mati coba. Oh, sini. 나이도 진다. Sini. Ya orang tu punya sendiri Nunu benda. lama. Boleh masih ada. Kena tiga ini baru. 근데 근데 이거 하루 날라 타는 날라 가야. Oh, Kita cerita cerita. benda mahal Jadi sini sini. Lu sendiri cuma tadi sebelah. 어두운 자상비 이상정하 보고는 마바지 जों 보고 दैदेननानै मोजां मोनदों गाज्रि मोनदों गासैबो गोसो माबायदि खालामनांगौ एसे फंनैसो बुंनानै बयखौबो बुजिनो बेखौनो आं खावलायबाय Ini ada mungkin orang. keren. Ya. Mereka boleh mereka ada. Jangan jadi bersama-sama. Kita boleh ini dibagi awal semuanya orang. Dibagi ni aku juga kerana macam mana betul ada juga seorang yang nanti ada sedih macam ni aku kalau ni cik penungga. Kerana dibagi ni aku sedih ni awal aku sudah. Mana dibagi kalau mereka juga खौसेथि होननाय आरो अनलायनाय होननाय बुस्थुआ बहुद मोजां जायो आरो जेरै मन्दिरखौ नुयोबा नोंनि गोसोआ बे मन्दिराव इसोर फुजियो होननानै साननो हानाय गोहो फैयो आरोखि थिग बेबायदि मोनफ्रोमबो न'खराव जुदि आवाज सावबाय थायोबा रायज्लायबाय थायोबा मा जागोन साफ्रोमनिबो गोसोआव इसोरखौ थारमाने इसोरखौ गोसोखांनाय मोनसे गोहो फैयो आरो दा नों आवाजि सावा मन्दिरावबो थाङा बेबायदिब्ला नोंनि माबाया इसोरनिफ्राय गोसोआ गोजानाव जालाङो बेखायनो बेबायदि गावनि गोसोखौ इसोरनि सायाव जेब्लाबो लाखिनो थाखाय इसोरखौ गोसोखांनो थाखाय बे मोनसे बहुत मोजां राहा लामा आरोखि बेबायदि राहा लामाखौनो जों जेब्लाबो नाजानांगौ आरोखि बाखि माबायाथ' नोंनि गोसोनि बाथ्रा होनबाबो थारमाने जों जेसेबां हानायमानि बे बुस्थुखौ जों जेब्लाबो लाखिनो नाजानांगौ आरो बेबायदि खालामब्लासो खौसेथि होननाय बुस्थुआ फैयो आरो अनलायनाय होननाय बुस्थुआ फैयो नङाबा लामा सामायाव लोगो मोनलायनाया बेलेग आरो गासिबो ज' जिरायनानै लोगो मोनलायनाया बेलेग दे जों दिनैनि दिनाव बे जोंना आमाय सगोरनि न'आव जों ज' जेसेबांखि मानसिफ्राबो लोगो मोनलायदों आरो मोजां मोनलायदों आरो बे मोनसे आरो नैथि जाहोना जाहैबाय जोंहा जेब्ला इसोर गोसो मोननाय गोहोआ बारायो आरो थामथि जाहोना जाहैबाय जों गावजों गाव अनलायनाय फैयो आरो ब्रैथि जाहोना जाहैबाय जोंहा समाजाव खौसे फैयो बेबायदि मोनसे जाहोन थायो आरोखि बेखायनो बेबायदिखौ लाखिनो थाखाय जोङो बे जयग'खौबो इसोरखौ गोसोखांनायजों लोगोसे बेखौ खालामनाया बहुत मोजां आरोखि बाखि आरो मोनसे जाहोना थाहैबाय गोसोआव जों साननो हागौ उमुखा तुमुखाया ओरैबायदि होदों ओरैबायदि होदों होननानै नाथाय बेबायदि जयग' सावनाय मालाबाबो साननाङा बेबायदि गोसोआव साननाङा मानोना हानाय हायैया नोंनि गोसोनिसो बाथ्रा आरो गावनो अजनखौ लानानै जेब्लाबो खालामनो नाजानांगौ आरोखि मोनसे बाथ्रा दङ रोंनाय मानसिया इसोरखौ थगायोबा इसोरा रागा जोंगोन नाथाय जाम्बा मानसिया इसोरखौ फुजियोबा बेथ' जाम्बाखा नालाय गोरोन्थिबाबो इसोरा निमाहा होगोन बेखौ साननांगौ आरोखि बेबायदिनो खालामनाया मोजां आरोखि मानोना जोंबो अनेक गिदिर मन्दिर बायदिफ्राव बिदिनो बेरायनानै मिथिगौ आरोखि मिथिनानै बोराय बुरै एकदम गासिबो ज' थांनाय मानाय थाबायनो हायो जे अमरनाथ माता बैष्ण' देबिफोरावबो एकदमबारे मा थखन थुनानै सानथाम गाहाम थाबायनांगोन लासै बेबायदि आरोखि बिसोरनि गोसोआव इसिबां थारमाने धोरोमनि मोनसे इसोरखौ फुजिनाय मोनसे माबा थायो आरोखि
थिग बेबायदिनो जोंबो बिसोरबायदि हास्लाबा हानायालाय अब्लाबो जोंनि समायना टाइमखौ नायनानै जोङो बेबायदि जयग' होनायफोरा मोजां आरोखि फैसा थानो हायाखैना बे सोरो मबाइलाव लुगैयाखै होनना दे होग्रा मानसिया थांफारा औ बे अयबास जायो माने मोनफ्रोमबो माबायानो बेबायदिनो जाय इसोरखौ गोसोखांबाय थागोन बे जेब्लाबो इसोर गोसोखांगोन आरो जाय मानसिया थारमाने माबा बिजनेस खालामो बे जेब्लाबो बिजनेसनि सोमोन्दै सानबाय थागोन जाय मानसिया साख्रि मावो बे मानसिया सानबाय थागोन बेनि सोमोन्दै आरोखि बेबायदि मोनसे निसा थायो बयनाव बेबायदि आरो बेखायनो थिग बेबायदि आवाज हरनायखौबो जों मोनसे हुदा खालामनांगौ आरोखि जेरै अमाबैसा मागोफोर खुंनाया आहुवाथिया जेबो एखे आरो थारमाने बेखौ आहुति होनना बुङो औ आहुवाति होनना बुङो जयग'बो होनना बुङो बे मोनसे शब्दआनो आरोखि बुस्थुआ बेबो हिन्दीनि शब्द बेबो हिन्दीनि शब्द आहुवाथियानो आहुति होबाय जयग' होबाय जयग'आ जेरै श्रीरामचन्द्र मोना बै माबा हाग्रा थांनाय समाव जयग' होदोंमोन बेबायदि आरोखि गासिबो औ बेनि बुस्थुआ थारमाने बेयाव माबा बिनाय बोर बिनाय जयग'जों लोगोसे बेखायनो जयग'आ मोनसे बहुत गिदिर माबा आरोखि बुस्थुआ मोनसे नोंनि गोसोनि साननायनि बोलो आरोखि बोलोआ अनेक रोखोम थायोथ' बेबायदि दिगदार आरो गासिबो मानसिनि गोसोआ जेरै हायो जेरै लाङो एरै जायो बेखायनो हानायमानि थारमाने बेबायदि जों माबानाया मोजां आरोखि खालामफेरैखाय बोरैबा मोनो गथ'फोराबो खालामदावगासिनो सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गामिफोरनियाथ' बिदि खालामबाय थानाय लाजिनाय गैया जोंनिया दाउद्लाय मोनसे बाथ्रा दङ मोनसे बाथ्रा दङ जैसे देश ऐसा भेष जेरै थारमाने नोंनि माब्रै सोलिगोन बेबायदि सोलिनांगोन बेबायदि आरो जोंनि बिमा बिफाखौ खुलुमफेराखैबा जों माबोरै खुलुमनो बेबायदि आरो नाथाय मान सनमान होनाय बुस्थुआ बहुत मोजां आरोखि सिनियर गावहाय देरसिनखौ मान होनाय उन्दैखौ अननो रोंनाय बे मोनसे सुबुंनि नेमखान्थि जानांगौ आरोखि औ बेनोसै आरो दे दायो अराबो जोंबाय आराम जयग' होसिगोन नामा गुबुन जाहाथे बयबो बिदिनो जोङो जयग'खौ होनांगौ जयग' बिना जोंहा जेबो राहा गैया पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगौ हायोबा जों फुं बेला जयग' होनांगौ आरो होनांगौ जयग'जों जों जेबो मोनैनि खोथायानो गैया जों मोनखायो जयग'बा नों जेखौ हास्थायदों जेखौ लुबैदों नों फरायनायानो जा बा माबाथिंजायनो जा जेनेबा बेफार बानिज्य बायदिसिना जोङो मावनानै जानायथिंजायबो बहुद मोजां गोहोम गोलैबाबो जों बेजोंनो राहा लामाखौ जोङो दिन्थिनानै होयो आरो पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपखौ जाय जिगुजौ फोथारगिरि बेनो मोनखागोन आरो बिद्या गियान बुद्धि बेयाव बेरखांजोबो आरो नों जेनेबा सानफ्रोमबो बेफोरबायदि जयग'आव जिरायनानै नोंनि जिथुनिखि हास्थायनाय नों मा मावनो लुबैदों मा खामानियाव नोङो गावखौनो आवगायलांनो लुबैदों नों इसोरनि खाथियाव गथायनानै नों सिबिबाय थायोबा नोंखौ इसोरानो नाहरो जोंनो जयग'जोंनो जोङो गासैयावबो देरहासार जागोन आरो ओंखायनो जों जयग'खौ होनांगौ होनांगौ बयबो होनांगौ आरो दा आं अरां रुकुन जाबाय आं जोंनिनो बिथां गयारि बाबाखौसो मोजां गथ'फोरखौ धोरोमनि एसे बुंजानो लुबैदोंमोन थाब फैजानो लुबैदोंमोन दा देरि जाबाय अरां रुकुन जाबाय जों जयग'खौ होग्रोनोसै बेनिफ्राय दा जयग' जोबखांनानै मोजां बाथ्राफोरखौ एसे फंनैसो बिजिरनानै होदो दा बेखौनो बुंखानाय थाबाय माया
samvatu brahmajani namaste. Om Purna Parabrahma Jyoti Surupaya He Agung Rahai Brahma Jengma Luni Mohor Ayapa Jengma Jaya Unggayai Janai Unggenang Berthang Unjeng Thabaina Rengai Buang Hinjau Jiu Dukho Lananai Sasiana Munai Kubnai Abung Mukorau Jirau Jiribu Sarnanai Yongo Kunkuna Abung Jengma Mukorau Kule Lunga Om Nara Brahma Jyoti Surupaya Ayapa Jengha Jeba Mua Besa Rejarnga Be Tunai Mani Muakra Rengina Mohor Rengna Kasiba Jeng Bukian Nengi Muakuna Jengni Sanane Rengna Menaiko Kesepsi Adaunane Lukho Orai Gezen Alamde Ayapa Jengkuna Jengboibe Agung Jengma Mohorau Gule Kita buka sudah. Kamu satu. Kuat mulai silang. Ini silang dari Bila Nulis sana juga. Nombor apa? Tahu belum sini dia? Musim dua bisa ada. Om Bhurde Devi Param Jyoti Brahmani Swaha Om Saraswati Brahmani Swaha Om Purna Parabrahma Jyoti Surupaya Swaha Om Bhuva Om Sa Om Maha Om Jana Om Tava Om Setam Om Tatsavitu Varyam Bharga Devasya Dhimahi Dhiyayana Prasodaya Om Apo Jyoti Rasa Om Rinam Brahmani Swaha Om Brahma Brahma Hovi Brahma Brahmana Hudam Brahmaiva Dena Brahmaivam Brahma Parmasvahina Om Swaha Om Bhurde Devi Param Jyoti Brahmani Swaha Om Saraswati Brahmani Swaha Om Purna Parabrahma Jyoti Surupaya Swaha Om Bhuva Om Sa Om Maha Om Jana Om Tapa Om Setam Om Tatsavitu Varyam Bharga Devasya Dhimahi Dhiyayana Prasodaya Om Apo Jyoti Rasa Om Rinam Brahmani Swaha Om Brahma Brahma Hovi Brahma Brahmana Hudam Brahmaiva Dena Brahmaivam Brahma Karma Samadhina Om Swaha
ज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम सरासर ब्रह्मणि स्वाहा ओम ब्रह्मकर ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हवि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मणैव तेन तत्रैवं ब्रह्म कर्म समाहिता ओम स्वाहा Nih, ini bukan. Beda tapi kan ओम वैदेवी परम ज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम सरासर ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भुव ओम स्व ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्माहुति ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्धैवं ब्रह्म कर्म समाहिता ओम स्वाहा ओम वैदेवी परम ज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम सरासर ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भुव ओम स्व ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस्य अमृतं ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हवि ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन तत्रैवं ब्रह्म कर्म समाहिता ओम स्वाहा
옴 불나바라브라마 저디 수파요 옴네 가운데 하기리 나부 나파이 정화 정마 루기 모호 아이아파 정마 자이 위에 자나이 은근함 그tham 문증 가바이는 그릉의 우와 인자오 지우 지비 무루코 나나는 영사세는 능나이 봄나이 아붕 모호라 예라우브 제리브 사나네 용어 이코는 정보이브 아붕 정마 모호라 골레 구름을 아이아빠 너 보이사 화수나 양 다로나 놈는 다이는 지브 눈치등아 눈코는 신나이는 눈치는 능이야 능이 저 보이사 화수나 양 다로나 놈자가 아이자가 아이아빠 능이 나이즈 능이 지난해 이바 미치능이요 마우나 야이크르토 이마하 그드 능이 부브이 조티코 시나이나는 능드 문자나 오라이 의장 아바 마우느 그르크 심지그드 아이아파 능는 베 울루미크라이 야우파 인다 라니 차인지 마이디미야 인달라프 모르나네 그릉 빌레네코 바라나네 억나이 그전바이 그전흐드 능포 제이를 제리는 그전바이 그전히는 동가시는 동어 와한자 유튜비 용마이마니 전나 오드 아이아파 정보이 정마 오라 고래 이거 잘하는데? 무슨 잘하는데? 잘하지? 나 잘했어. 뭐 한번 아 예. 옴 산티 옴 산티 옴 산티 옴 불나브라브라마 저디 수루기제 옴 불나브라브라마 저디 수루기제 옴 불나브라브라마 저디 수루기제 옴 सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम sekali mama tendung
넣는다고. 자때 등이 여기 상중마야 나무 백항중 장에서 그밥 이거야. 그런 거죠. 그래도 뭐 펴야 되는가? 그래도 뭐 펴. ini sumber dari Kamu itu mau barangku Kamu kurang Aku apa ya? kamu Kenapa lambat sih nanti? 네. 나는 거. Kalau boleh punya boleh ani. apa ya waktu ada gimana kita mulai mau ya masuk ke sini mas mau Ya, mau sudah ya belum pilih. Gua coba. WhatsApp ada Kita belum ada tiket. 아, 빨리 빨리. 물고 그 왜
Kalau kasih lain sih. Kamu mak kok buat jadi ikut mama aku terus tadi nyanyi. Terus ini kamera kok. Jauh kerjanya kabur, capek deh, boros jauh. Nah, mana nah hatu berat gue terlalu kayak bicara sih ini. Saya udah di sini ya, udah pindah ke sini deh. Baba kita. Kamu jangan berapa. Kalian ini pasal lain. Ada kurai, ada pasar. Nah, ini gue itu. Gue dapat mainan beliau. Gue gede-gede di bayi di sana hanya pun nagan main gede apa? Malah gue gede-gede ni aku cok saya. Manya, tidak panika kudai. Kau boleh sampai benda juga panika. Sampai berapa juga rumah jadi apa? Siapa mahat tamai, bukan tamai pakai kain sih kan? Karena benar. Belek batu ini. Karena budaya bab siapa ke bahasa mereka. Mahal sampai pun bawa se dan bau se Kan ya pun tak betul ya. apa ada bapak batai para fresh ne biasa sih oh ne biasa dia dananya boy itu suka baik apa dia bunyi nasi ini kami sini tahu tak kena Oke, mat habar. Belum naik habai menuju, belum dibuat naik habai. Tangni warna isi, jeng raisau dan jeng ikut kenal lah ya baik. Pasti kau sudah Pasti kau sudah lah.
Pas làm tôi phải mẹ nó cũng xuống Nó làm nó lại đã làm nó hầu có bằng giận hay đâu có này bảo đâu có cái này cái gì không đây là nhiều cái điều chỗ nó cũng đã cái gì ai con này Jangan jadi TV juga
हौवा मानसिफ्रा मालाय बाइकजों थांनो साइकेलजों गोजानाव एसे थांनो हागौ हौवाफोरखौनो लिंला हिनजावफ्रा जायै बायदि जाजोब्बाय जोंनो थांनो खस्थ' जायो थांनायखौ गारनो मोना आरो उनाव जाय भारा दाख्लैनो होनखादां जाय भारा फारि होनांगौ रायजो नालाय बयबो रायजोआव रायजो रायजो मोनथारनांगौ आरो रायजो गैयालाबानो होनाङा 이거 하는 거나 뭐 이런 거 그죠? 그렇지. 이거 그래 그래. 신고 이거. 이거 진짜 좋아. 이게 사실 내 마 땅으로 왜? एसे दिग्दार जायोना नङाबा एसे दिग्दार जागोन दा एबार जाबाय दे लानाय मानायफ्रा एसे दिग्दार जायो नङाबा गोजौआव हो गोजौ होदो Này được bài đâu khăn được đấy không ra được kita ini kan này mà ba apa diri ada waktu di kapura amre kapura hujan mà ba cái ta đi khai mà ba đi qua này cái này thằng nào là thằng nào cái nữa mà nó bắt cái nào chân chi đây này đi ra mà cái gì vậy đi xa đi xa cái gì vậy Wong sebenarnya karena secara kecil, kau gaya, kau mau, yang mungkin sekarang ini nama
Malah aku cinta dah sendiri. Malam malam mau nak ke bil kita itu. Saja. Kalau yang apa pun sih dia bilang dia. Kalau yang apa pun dia bilang dia. Ôi, thật chứ không phải không phải Rồi thì mình muốn ăn đồ, nhưng mà không được. Nhìn lên, rồi mà ba cứ nói chuyện này thì làm không làm, mình phải nghe ra đấy. Ada nunggu, yang kalian nunggu pelajaran pak, apa pesan ini saya juga kemarin itu pun yang mau pesan ini dari ini, ikut mut itu mana, itu sini, ang itu sini berang, orang yang ini juga tuh diri pak, tekan juga, Kan tahu dah yang dulu dia nonton dulu petang. Ini kali ini lihat. Rồi là nó đọc thế. Rồi chuyện kia của tôi này của mình mấy thằng này cứ là nghe của nó này. Tao biết thế được chưa? Nang nang bebas. Maaf jangan apalah sampai bener. Bawa aja balik boyo, apa? Maaf jangan apa bener. Kalau bisa bikin itu betul kalau enggak lah. Dari itu dulu saya itu. Benar benar. Naik lebih satu. Oh, naik dulu. Kalau orang lain aku tahu tidak. Sudah gede ni. Sirat ketiga.
Nah, begitu kunina lu mulai dan mulai dan dia sebenarnya enggak kata di istilah sampai Itu mau mereka ini nak. Dapat sorry. sama lantan yang jadi Kalau beda. itu jangan buat kayu terus sangat ditanggilaw dah Okay, baik. baik dah mas hybrid Hybrid. ini kamera apa dia Desi. hello oh kung si Bapak kita sih tahu apa kali di kancing itu no buat alam balai itu untuk kendri kenapa Kamu dah mau dia berhasil. kuih ini nunggu sini kayaknya kuih lah nau mama Jadi untuk ini mereka lagi. kuih niau dia balai Baru baca. pur maha mungkin hai bisa namun baik sih punya muna agak kerja apa ya kayak ya berapa ini timbangan itu nih no pun tidak dan balik dia takut dengan takut dengan pikiran itu itu mata bukan apa Bang Hiền đây thì itu dia ni phải đào phải ná đây là ná hạt thì hạt phải mà đưa này cái nó theo không cái phải đây mà hạt rồi Kamu ini. Karena kamu tali Ada pun mau bunuh dak benar. Mau siapa enggak ni? Pun nomor membawa ini mau nang lah betul dah sih nang bawa itu yang makan. Jadi ini. Untuk bisa bang benar jadi. Oh ya buat siapa? Yang betul Jangan seperti dia dengar ni sedih. tahu dia kan ni lah
Ini Bapak, mana? Ini sana mau dia ya. Yang berapa jam? Makanya rumah mesti apa ini? Udah ada supaya aja. Lagi yang rumah bagi maling jadi rumah kita. Mulai tidak mungkin ada ya tidaknya. Ada berbeda. 그래 문화 배운 거래. 나는 나 이거 하? 네 그래. Mà biar mà bắn trừ đâu nào không biết trước kia kia là chưa có cái này rồi vô cái thằng con cái rồi biscuit pagi biscuit salad ya bukan ya rồi trên ngoài phí cái này nữa về tu sửa la cái chỗ về nữa rồi bên nhà thằng ba bác chỉ thì mình đâu ya mình đâu có hai con quà Bayar, dulu mula isun mula bukan surat Allah. em sama baik baik pengen jadi begini saya tuh sudah lebih untung nih Datang ke sini. di luar Barang mobile itu hendak bayar satu bulan hanya kilo. Kamu berapa kilo deh? Ambago menini sampai mobil. kita Malam itu bunda. Betul mas, mobil balik sok berapa? tahun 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 Sok berapa? udah nih kerah kayak Kurang. kerah Bukan sendiri, kenal kerjanya orang. Real lain. Real life. Dia kalau Arman itu apa be kue nilai itu ada sebenarnya peralatannya sekolah dan sebenarnya iya, bukan. Kere. Malam lu tahu mesti kita tahu. Gue kawar ya, gue tuh ngomong deh, ngomong nggak. Dia sekolah kelas tinggi, gue. Menjawab, Burungnya kau dulu. lu ngomong nggak? Kau dulu. Jadi mau rencananya, nanti. saya mau pakai Nanti. beri ke muhab ke ribet. 우리 사실 우리 이제 수반에 놓는데 Isnulan tu kalau Karena kawan itu banyak undang kalau kalau saya ini udah anu apa dulu. Langkah ini apa kan sama kayak kayak kita apa cuma kayak lah. ada cuma kayak aku di sini apa Không đi nộp con nhá. Cô cùng lên nộp con xuống. dia bisa masak ni dia sudah duduk ni dia masak mana pak Kalau aku beli nộp dan beli. Beli kan. awas jadi Yo, bisa dan benar. dia sudah nih lu sini lah Oh, apa yang lagi? tuh dia tadi dah beres beres mungkin ini ada macam
Mami dagan. Hah? Kita dagan. Ya. Ada. Ayo, udah udah lihat deh. Boleh guna. Ini bunyi banyak ya. Nilai. Hả? Nhưng chứ không là bây giờ mà thấy. Anh mình đã rồi là Ai chứ mình đang mà lục thấp thấp nữa. Thế thì là lúc vậy xin là học không? Để đó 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 thằng ấy. Anh xe anh được anh luôn. Ini enggak mama kok sudah super berkat mama di mama beli lagi siap aneh pau di dalam mereka si mau sih ada itu pau di sana boy enggak baca nama lagi berapa nama ini dia tak biar gua biar aku tuh nak putar air kau di mana nak kayak Ai, ai tiếp tục này. Báo qua thằng xe
Angni plastik kamu Baru plastik juga ya. muan angni plastik ang umret bukan latih iya cium rajin sih bukan nanggung Bukan pura. Ama itu kayak yung palu apa nan yung kayak mungkin palu tinggi di sana tuh ya. Oh. Tama nga, ay gata. Itu naman tuh kasi. Malah. Bisa. Thằng cái gì thằng mau nó hột. Nung ako sa thang. Ôi trời, mày không ăn sắc lạnh mình à? Yo sudah, malah hột kan dah. Bác sĩ không xin dậy. Oh, pasal sudah. Pasal sudah. Mundur thằng Đâu biết à? 나 당하 비타를 피 가건. Đẹp luôn, có ta không con. gele 하는. Mama. Này thì làm lấy, sườn lưng cả hả? 아재 홈플레야? 라이젠. 응? Ya po por pa. Cái nâng lên gì mà vậy? Đây gì thổ? Đã thằng khác cái nào lại?